जे थांनाय समावहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो बेजों लोगोसे जिहेथु जोंहा भारतनिनो एमपि मानगोनां दिलीप शइकिया बिथांमोनहा जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो सिक्स शेड्युलनि सायाव खोथा बुंदों, बिनि सायाव बर' माहारियारि फरायसा आफादा अलरेडि प्रेस निउस प्रेसनि गेजेरजों जोङो अलरेडि कन्डेमनेसन बिथांमोननि सायाव जों बुंहरनाय जाखाबाय। नाथाय दिनै जों सेकेन्ड टाइम दिनै नैबे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों, जिहेथु दिनै सिक्स शेड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय जोंहा भारतनि मोनसे कनस्टिटिउसनेल संबिधानिक जोंहा जि मोन्थाय दङ, बे मोन्थायजोंसो दिनै थागिबि हिसाबै बर'फ्रा नैबे भारत एबा सा सानजा भारतआव जोङो दिनै आसामाव जों दिनै बे राइट्स, लेन्ड राइट्स, हा हुनि मोन्थायखौ जों लानानै जों थांनानै दंबाय थायो। बेवहाय सोरबा दिलीप शइकिया, सोरबा हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बुंबा बेयाव जानाय नङा। मानो होनबा बियो दिनै संबिधानिक आरो बिथांमोनहा दिनै सिक्स शेड्युलनि एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जे खोथा पलिटिकेल लेंगुवेजजों खोथा बुंनानै जोंनि गेजेराव जि भटार्सफोरखौ पलाराइजेसन खालामनाय, जि अना बर' बर' खालामनाय, बे मोन्थोरजों बिथांमोना जि खोथा होनदों, बेखौ जों टटेलि कन्डेमनेसन होननानै बुङो। आरो अलरेडि जोङो मानगोनां chief election commission of India आरो आसामनि चिफ इलेक्सन कमिसन बिथांमोनखौ आरो आसामनि गभर्नरखौ बिथांमोनखौ एट्रसिटिज एक्ट 1989नि आयेन बादे जे ट्राइबेलनि बिर'धि, ट्राइबेलनि नंखाय खोथा होननायनि थाखाय बिथांमोनखौ आयेननि बेब'स्था लानांगौ होननानै जों अलरेडि जों पेपारनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामहरनाय जादों। दा खोथाया जाहैबाय जे बिथांमोना दिनै मिथिनांगोन, आसामनि सासे चिफ मिनिस्टार एबा भारतनि सासे एमपि जानानै बिथांमोना दिनै सिक्स शेड्युला जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एक्ट, जायखौ पार्लियामेन्टआवहाय 2003आवहाय पार्लियामेन्टारि एक्ट बानायनानै बेखौ कनस्टिटिउसनेलि जोंनो बर'फोरनो होदों, जायखौ दिनै मडिफाइड सिक्स शेड्युल हाजोनिफ्राय लाबोनानै प्लेनाव दिनै बिथांमोना बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दिनै हा हुनि अधिकार थागिबि हिसाबै दिनै जोंनि राव हारिमु, जोंनि आसार खान्थि, कास्टमारि ल, दिनै पलिटिकेल राइट्स, बेखौ दिनै होनो थाखाय बिथांमोना सिक्स शेड्युलखौ बानायनाय जादों। आरो बेसिकेलि बिथांमोना दिनै 1886, जिहेथु 1947 आसामनि चाप्टार 10 लेन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टनि जि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जे जोंनि ट्राइबेलफोरनो मोनसे सिमना आरो बेवहाय जिथु ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथि दिनै जि होनाय जादोंमोन, बे बेसिसाव दिनै बिथांमोना सिक्स शेड्युलखौ जोंनि नैबे एन्टायार लवार आसामाव बुरलुंबुथुरनि साहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बङाइगाव डिस्ट्रिक्ट, नलबारि डिस्ट्रिक्ट, दिनै बरपेटा डिस्ट्रिक्ट, दरं डिस्ट्रिक्ट आरो नैबे बङाइगाव डिस्ट्रिक्टखौ सिफायनानै बिथांमोना जोंनो मोनसे सिक्स शेड्युल बानायनाय जादों। आरो दिनै सिक्स ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ जाहैबाय आसामनि मोनसे स्टेट एक्ट। मेजरिटि गामिफ्रावहाय ट्राइबेलफोर दं। बे मेजरिटि गामिफोरनि ट्राइबेलफोरनो थाखाय बै समावनो बिथांमोनहा दिनै एक्ट, स्टेट एक्ट खालामनानै ट्राइबेलफोरनि हा हुनि रैखाथिनि थाखाय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बानायनाय जादों। नाथाय बै समनिफ्राय जिहेथु आसाम गभर्नमेन्टआ, जाय बिथांमोना सरखार सालायबोदों, बिथांमोना दिनै बर'फोरनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा हुनि रैखाथिखौ नाथाय बिथांमोना होबोआखै। बिथांमोना लिखित भाबै होबोआखै, नाथाय बिथांमोना खुगाजों बुङै बुङै दिनैसिमबो फैदों। नाथाय बेफोरबादि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो हायैयाव गोबां जोंनि थांनाय गभर्नमेन्टआ दिनै गोबां दिनै इलिगेलि दिनै बांलादेशनिफ्राय दिनै रिफिउजिस बिथांमोनखौ जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव जोंनि थागिबिफोरनि कनसेन्ट गैयालासेनो बिथांमोना जोंनि हायाव दोनफैबाय थादों। बिनि थाखायनो जों दिनै माइनरिटि जानांदों। दा बैफोरबादि माखासे हालोदनि थाखाय बर'फ्रा दिनै बे हाखौ रैखाथि होनो थाखाय आन्दलन खालामनांदों। बे आन्दलन खालामनायनि गेजेरजों 2003आव बिएलटिजों, भारत सरकारजों, आसाम सरकारजों जेब्ला सुक्ति जादों, अब्ला सिक्स शेड्युलखौ कमप्लिटलि जोंनि गुबुन जाथिया 2003नि उनावहाय हा हु बायनो हायै जि मोनथाय, जे ट्राइबेलनि हाखौ गुबुन जाथिया बायनो मोना आरो जे ट्राइब जोंनि बिटिसिआव 2003नि उनावहाय गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंनि हाखौ बायनो हाया। इभेन बर'आ दिनै बेयाव एलाउड गैया, ट्राइबेला एलाउड गैया, गुबुन जाथिखौथ' बाद हो। नाथाय बे संबिधानिक जाय जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै दिनै दानि थासारियाव हा हुनि मोनथाय होनदों, बेखौ खुनु दिन बर' माहारियारि फरायसा आफादा गनायनाय नङा आरो खुनु दिन बर' माहारियारि फरायसा आफादा बिनि हेंथायै जों जेब्लायबो जों गसंबाय थागोन।